होद बोरै जाखो? फैफिनबायना र' आं खालायफिनना नायनि दे जायोना जाया एबार इये मा जादोंलै? थैबायलां सयथिबो बोरै बिदि जायासैलै माबा बङाइगावआव नेट थाया जायो नामा बिभीषन? दैमासा ब्लक हेल' होनहरदों हेल' हेल' ओमफ्राय फटबुजार बक्सआ मा होनदों दासो जाफिनदों आदा नो जायासैलै फंबाय दाबो जायासै जारलाब्रा दैमासा ब्लक सापर्ट खालायखैबा सापर्ट खालायदो दे अननानै बोरै जाखो? बेयावनो सेरामोन होनबा बेयावनोथ' सेरनानै बानायदोंमोन ना आं खेबसे मा जादों फालाय मानो जायाखै आसलते बानायथारा दानो बानायबाबो जायासैलै जतिस फंबाय मा जाना होखो दे बिभीषन थाखासेया ये क्या है? अ बेथ' माबासो नङा होमबा बे मा जाखो बेलाय बे मा जाखो बे मा जाखो बेलाय जायासैलै माथो मन नुथारानो नागिरलाय होनदों नागिरलाय होनदों नागिरदोंमोन आं नै मा बेलाय मा इदिट एस बेयावनो सेरोमोनब्रा बेयावनो सेरदोंमोनथ' आंबो दैमासा ब्लक थांखोना माखो ब्र' ना मा जाखो ब्र' नोंमादैखौ लेंहरलाय बिभीषन ये क्या है बेयावनोथ' मोनसे नङा मोनसे सेरोमोन ना फनजों लेंहर दं फनजों लेंहर होदस जोंबायसोलां मा होननाय जाखो बेलाय सेटिं ये क्या है इधर क्या क्या मिलेगा रे नो हाइडेन मैन फन बुनानै लेंहर फन बुनानै सन मा मा मोनो बेयाव मा मा दं जोंनो हायालै आदानिखौल जोङा माथोब्रा माथो जायानो नै आंनावलाय मानो जाखो मानसिफोरनावलाय माथो जायो आंनाव मानो जाया आरे यार मानसिफोरनाव मानो जायो आंनाव मानो जायाखै
आब' फैदों आब' एवारि हाय आगै आदा होनदों थेंकिउ आब'। आंनि लाइफआव फैनायनि थाखाय। बाजैसो रोंसिगोन खोमा बेबो रोंनाय नङा। माने जाखायाखै नालाय आंनावनो जाखायाखै नालाय। मा खबर आगै होनदों आब'आ खबराथ' मोजाङानोलै आब'। नोंनालाय आब' मा खबर? ओमफ्राय दिनै मा ओंख्रि जाखांखो? आं असरित मोनबायलै। फैग' ना? फैग' जायासैलै बिसन मारै जाखो? हैद माबा जायाखै रेन्सफ्रि जायाखै। रेन्जआनो मिलाया नै मोनसेबो। रेन्जआनो मिलाया मोनसेबो इरर ट्रायगानसो देखायो। दिबिया बर' हाय हादा होनदों हाय। हाय। दा नोंमादैया मिनिनो लागोनलै आंखौ। मा ओंख्रि जायामोन बाजै होनहरदों पर्टबजरा बक्सा। एम एन नोंखौ। थोद बेलाय बोरै रोंब्रा बिसन आंनाव जायाबा। बबे मोनसे अपसनाव थुनांगौ जाखो मोनसेयानो मोनसेल'खा नांगौ नै मोननै दंखायोना। बेयाव थुबाय मोननैयावबो थुबाय आं मोननैयावबो जाया। गोजौनियाव थुनांगौ ना गाहायनियाव थुनांगौ? हाबायावसो जादों होनदों। दिबिया बर' माब्रै खबरा? मा ओंख्रि जाखो आदा होनदों दिबिया बर'आ जोंना दालि जहल जोगोनार बिजौनायसो। गोजौनियावबो थुदों गाहायनियावबो थुदों। अहाय थुवाखैब्रा आंलाय गासैयावबो थुजोबदों जायाखै आंना जाया। जानाय नङा खोमा आंना। जानाय नङा खोमा। दिबिया बर' होनदों मोजां। आदा नोंनालाय होनदों आंनाबो मोजाङानो। बारा बारा लिंकखौनो होगारदों आं। आं बेस्थ'थ' दे थां जाखाया खामानि गैखाया। आंना जाखायाखै। नोंजों जाखाया जोगोनाथ होनहरबाय। आब' एवारि हादान आगै नोंहालाय मा गामिनि? जोङो थिफखायनि आब' थिफखायनि। थिफखाय सिन्धु जरानि जों साब्रैबो। एम एनबो पट बजरा ब्लक्सबो बिभीसनबो आंबो साब्रैबो गामि मोनसेनि। बिभीसन ब्रह्म होनदों आर आदैखौ मोनखाबाय मानि बेस्थ' जाबावखौ मादै होनहरदों। मालाय बिब'नि आरो मबाइलावसो दङलै बिसन एम एन ब्रह्म। हा आं हाबायावसो र'। बिबि बिबि होनहरदों। हाय बिभीसन होनदों दिबिया बर'आ हनै बिभीसन जारलासो मोनबाय आं। एदिन मनिरुथ्रन मानो जादा? मा गोरोन्थि जाखो? आसलथे मा जामारदों बिसोरलाय? बिभीसन जायालै दिबिया।
हादानजों मा ओंख्रि जाबोखो नुदों दिबिया नोंखौ। आं थांथ'बाय दा थांलै थां नोंखौ नांखाया होनो। फुटबुज्रा ब्लक आदा बिसन मा ओंख्रि जायामोन होनदों खोन्थाहरदो दे। आब' एवारि मा ओंख्रि मोनलाय नोंसिना दिनै? दिबिया बर' बिभीसन जायालै जाया। गोदान फैलायबावदों खेबनै। ये क्या है? ये भी नहीं होता बेबो जाया। मा जानाय जादों फालाय? मा गोरोन्थि जाखो? ओमफाय फटबुज्रा ब्लगस फंबाय अफाय दङ न'आवनो दं ना मा दं? एगजामफ्रा बोरै बोरै जाखो ना दाबो जायाखै? बिभीषन जोंना ओंख्रिया आलु टमेट' नासोमोन फंबाय। जतिस नोंस्रालाय बिसिना आलुजों अनलाजोंलै दिबिया बर' मा खबर हादा होनदों खबरा गाज्रिलै नै दाना खबरा गाज्रि जाबाय। खबरानो गाज्रिसो गाबनोसो ओंखारबाय आं। मा होख्लायनो जादों? मासनि मनि बोथोरबो जाया। न'आवनो दं ए न'आवनो दंना फंबाय। दाबो जायाखैनो जोंना एगजामा दाबो जायाखैना। टुइन्टिथ्रिनिफ्राय आयौ टुइन्टिथ्रिनिफ्रायसो होमबाथ' एप्रिल बैसागुसो नायगोन नायारा जतिस फंबाय। बिभीसना मा दिबिया मा ओंख्रि होनबा खोन्थालायबावा होनदों गावहा। सरि दालु आलु खुसिया। सरि दालि आलु खुसिया सरियालाय मा जाखो बेलाय होननायसो जागोन नामा? दालि आलु खुसिया। दालि आलु खुसिया बोरै जाखो? दालि जहल आलुजों खुसियाजों एवनाय। इलेभेनाव जोबगोन बरिया होमबालाय बैसागुखौथ' मोजां रंजानो मोनसिगोन ना जथि फंबाय। आंहासो जालालै थांनो मोनला। अनसाय स्टेटास बर' हाय सालथे सुनि होनदों जायालै सालथे सुनि खर'आनो गरम जाबाय आंना नै आंना मनिरुथ्रानो होजाया। मा जादों मिथिला। पनबजला ब्लक बरिया बैसागुआव आंहासो थांनो मोनला। दिबिया बर' औ हादान आलदा आलदा खोन्थानांगौब्रा दिबिया बर'। ओंख्रिखौ आलदा आलदा खोन्थानांगौ। जायालै फंबाय बैसागुआव जालालाय। परबुजार ब्लक स्प्रे होनदों नोंनिखौ सापर्ट खालामबाय आंनिखौबो खालामदो फ्रेन्ड थेंकिउ थेंकिउ सापर्ट खालामलायनांगौ बिदिनो। गाज्रि दामोन दे होनदों। सालथे माखौ गाज्रि मोननो। सोरखौ बुंहरखो नालाय आंखौ होनखोना सोरखौ होनखो? अ खमैना मोनसे थाबोदोंलै। दे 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 खामानि दंबालाय सालथे जेबो नङा। खालायना हरबानो जाबाय। पट बजुरा ब्लक्स फंबाय। गाबोन खालायबाबो दाहाय खालायबाबो दाहाय खालायबा खिन्थु आनजालाबायनो हागौलै। ओमफ्राय मनिरन्थननियासो बांसिन आनजानो नागिरोलै। बाय बाय हादा होनदों दिबिया बर' थांसैना थेंकिउ थेंकिउ बाय बाय। अके दे थानाया जाला आंनि लाइफआव नोंनि लाइफआव।
दे अनसाय जाल दे थांदो। आदा होनदों खालायना हरबानो जाबाय फंबाय। ओमफ्राय बिभीसनाबो खालायखागोन दिपक बसुमतारी सिन्था दाजा नोंनिखौ। नोंनिखौ आङो माबा लिंकखौहाय लाखिखानोसै नागिरनाङैनि नोंनि लिंकखौ नागिरनाङैनि आं लाखिखानोसै। आं नोंनि लिंकखौ लाखिखाबाय झामेला गैला बेयाव नागिरलायनो आरोना दिपक बसुमतारी र' सिन्था गैला नागिरलायनायनि दरखार गैला बिभीसन दाहाय हरसिगोन आं नोंनोबो साबसक्राइब खालायबानो जाबाय आरो थेंकिउ आदा होनदों हरखायो आङो सापर्ट हरखायो सानै साथाम मोनथाम मोनलांगोन आंखौ मोनथाम डिभिसननि मोनगोन एम एन नि मोनगोन आंनि मोनगोन आरो दंबावो सासेबाव एम एन आथ' बदलसो जागोन नालाय एम एन ए खौ लायोबा मोनब्रै जागोन आरोखि मोनब्रै मोनलांगोन नोङो दिपक आंनिफ्राय मोनब्रै मोनलांगोन औ माबा जतिस फंबाय दानो बे माबा बेक हरथ'नाङा आंहाबो बेक हरनांगौ दङ साब्रै दङ टाइमा जायाखै दाबो साब्रै दंबावो माखासेखौथ' हरखाजोबबाय बिभीसन नोंबो हरखाजोबबाय साबा दंना सासेया सोर जाखो कमेन्ट खालायदो दे कमेन्ट खालाय कमेन्ट लाइकआबो मोनब्रैल'नो साबा दङ कमेन्ट खालाय दे आसलथे मनिपुथुन मा जाखो फालाय आंनिखौबो नोंनि लिंकआव हो आदा अके अके जथि फंबाय होगोन आं गावहा बिबाजैनियाव हाबबानो जायो जथिसा मेरला लोगोफोर लोगो मोनगौ सयजन दङ सोर दङ कमेन्ट खालायदो दे एवारि ब्लग्सआवबो दे आंनोबो आगै हादान औ नैबे एवारि आब'खौबो खालायना हर बिभीसन र' आं बिनि लिंकखौबो नोंनो सेयार खालायना हरनि दाहाय खालायबानो जाबाय हरबाय दे दा खालायना होबानो जाबाय आब'निखौबो बेयावथ' मनिटथ' जाखायासै दिपक बसुमतारी थांखोना माखो सोर नोंना माबानाबो गैया नोंनावहाय जथिसनाबो गैया नोंनावहाय
र' आंनाव दंखायो आं दा हरसिगोन नोंनो। थाङालै आदा होनहरदां दिफखआ। थेंकिउ आब' लाइक होनायनि थाखाय। आं होनानै लाबालाय माथो जागोनब्रा लाइकखौलाय आंबो होजायो माथो। कमेन्ट नायजोबा। अइस खबरानो मोजां नङालै। फंबाया मा होनदों आं दाखालि हाबदोंमोन आदा लाजियोलै नो औ दाखालि आंबो नुदोंमोनथ' नोंखौ। नोंबा जेखौलाय मान लाजिलाबायनांगौ जाखो। लाजिनाङालै। लाजियो नामा सोरबा बेयावलाय मोखां नुवा गन्थं नुवा लाजियो। जथिसआ मा होनहरदों परबजरा ब्लक जा ए औवारि आब' मा ओंख्रि जायामोन होनहरदों। दाउ आरो आलुजों टमेट'सोमोन आगै होनदों। एवआरो आब' मालाय जा गोथाव गोथाव ओंख्रि जायो। है जानो लुगैखायो आं सयथिबो। नुनायावनो देन्जार टेस्टि नुखायो आरो मोनजाथारबावबाथ' बरिया जाखागोन। जि गोथाव गोथाव संनाय ब्लग लाबोयो। गोथावलै आब' होनदों जथि फंबाया। नोंना बेसिबां जाखोमोनथाय साबसक्राइबारा भिडिअ'खौनो हगारला नोङो। नै भिडिअ' हगारै दङ। साबाल'नो जादों भिउसआ। मास मोनसे जाबाय। भिडिअ हगारैया भिडिअ हगर। आब' जोंना माबा क'क्राझार डिस्ट्रिक ओमफाय थिफखायनि थिफखाय सिन्धु जरानि जों बिभीसनबो आंबो नै फट ब'जुरा ब्लगस बेबो फट ब'जरानि आरो जों फट ब'जरानि। मालाबा जाहैनांगौ मालाबा जाहैनांगौ आब'मोनना अबेनि मोनथाय। आब' बबेनि मोनलाय आब' अवारिना? बिसन मा जाखो? ओइद माबा गाज्रि थांबायलै। कमेन्टसबो जायाखै। जोंखावबायसोलां। कमेन्टआ मानो स' जायाखैब्रा। औ दिपक बसुमतारिया मबेनि मोनथाय? हा मालाबा जाफैदो होनदों आब'आ आंना चिरां काजलगाव औ काजलगावनि ना? काजलगावनि आं बेथिंजायनि सानखादों ओमफाय सोरबा सोरबा उदालगुरिनिसोमोन नामाथायबो होनलायलाङो नालाय ओंखायनो। चिरां फानबारि अ चिरां फानबारि निहा। बारा गोजान नङा खाथिसो।
सलिड कमेडि नुखायो ओमफ्राय कमेडि भिडिअखौबो आब'निखौ काजलगाव चिरांनि आगै होनदों बारा गोजाननि नङा खाथिनिनो देनां गथ'बा एसे देरबा बेरायजोबनांगौ एसे गिदिर जाबा होद खमलालाय मा स जाया जादोंलायरा बे मा बेलाय ये क्या है सान्थिफुर चिरां गोलैयोना सान्थिफुराबो गोलैयोब्रा चिरां बिसान आब'आ मा होनदों फै आगैफोर होनदों मालाबा होनदों थांगोन आब' मालाबा र' एसे देरनो होग्रो आदा नंगौ होनदों आब' मालाबा थांगोन होनदों दाखालि मोनबिलै बुजासां अल मेसेज मा बेलाय मानो मनि रिपसन जायाब्रा साला काजलगावनि गोजान थांबावनांगौ बा ओरैसो काजलगावजोंनो थांजायो जोंनिफ्राय फैबा हरैनिफ्राय फैबा ओरै सामथाइबारिजों हाबबाय सान्थिफुरा काजलगावआव फैथारबावनांगौ ओरै माबा सामथाइबारि बारबावनांगौ एसे गोजानथार फैनांगौ दे जागोन दे होनदों आब'आ माबाया सानथिफुरा बिसिनो जोंबो थांजायो खिन्थु जोंनिफ्राय फैबा गिदिंनाय जायो ओरैहाय आब'मोननिजों काजलगावजों गिदिंनाय जायो ओमफ्राय जोंना सामथाइबारिजोंसो हाबगोन नालाय डाइरेक्ट सान्थिफुर थाङोबा डाइरेक्ट सान्थिफुर दांलांबाय दागगारि सरलपारा मोनहैजोबबाय बिजों मोनाबिलिनो थोनाबिलिनो सरलपारालायनो मोनाबिलि थोनाबिलि मोनहैजोबो बेजों जायाखिसै लिरनाया ए मोनाबिलियाव बेरायहैदोंमोन ना ओमफ्राय हाब मोनाबिलियाव बेरायफैखांबावबायसो नोंसोर मालाबा थांनांगौ होनलायबावो नामा खामानि गैया नोंखौ माजों बाइकजों बाइकजोंबा फैगोन होनदो गारिबो गाखोनो हायाब्रा नोंबो आंबो गाखोनो हायामोन दासो गाखोनो हाबाय मादा होख्रेबदों खम जारला विंगारजोंसो फैनांगोन जों क'क्राझारनिफ्राय सान्थिफुर होनखायो गाखोदो होलांदो अके दे दिपक बसुमतारी आंबो गोबाव थाखाला आरोखि ना दोननोसै
दोननोसै आंबो दोननोसै 30 मिनिट जाबायना खम जारला बिभीषण औ दाहाय हरदो माबाया बिभीषणआव दाहाय हरदो ओमफ्राय आं गाबोनसो हरगोन दे दिपक बसुमतारी गाबोनसो हरगोन आङो 24 घन्टानि उनावसो हरगोन आं काजलगाव मेन टाउननि इन्डियान अइल पेट्रल पाम्पजों नांजाबनाय जोंना बे पेट्रल पाम्प खाथियावनो ना आब'? दे एबार थांबा नुलांगोन थाल लालांगोन आं एबार नोंखौ पेट्रल पाम्प खाथियावना मालाबा फैगोन आदा होनदों थांनांगौ र' सान्थिफुराव थांनांगौ औ दुगैनोसै आंबो दुगैखानोसै थोरसि लथा सुनानै थोरसि लथा सुनानै दुगैनानै बिभीषन आब'नोबो दाहाय हरदो आब' एवारिनोबो साबसक्राइबारखौ आं नोंनो सेयार खालामखाबायना होद दोनसिगोनलै बिभीषन ना मा होनो जोबनायाव अदाब दाबानि उनाव अदाब दाबानि उनाव ना आब' दे एबार नायलांगोन आङो थाल लालांगोन गारि सायावथिं गारियाव गाखोलांबा थाल लालांगोन आं आब' एवारि ब्लगस हाबा जाबाय नामा आब'? बिभीषन माबानिखौ नुवाखै फावथिनानियालाय माथो आब'आ आब'आ फावथिनानिखौ नुवाखै आब'नि भिडिअखौ फावथिनानिखौ नुवाखै नों नायबाबो थाल लायाना आरो आंलाय फावथिना दंब्रा फावथिनायाव आदामसुमोनजों फावथिना भिडिअ दंना आब'आ आंनि इनबक्स हेल' होनदों हेल' ब्र खबर सबर माब्रै ASC study 2023 like that thank you लाइक होनायनि थाखाय गोजोननाय थाबाय लाइक होनायनि थाखाय ना थेंक इउ लाइक देने के लिए थेंक इउ बिभीषण आगै हाबा जाबाय आगै फिसाजोआनो देरबाय नायबायलै बियो भिडिअखौ नायबाबो थाल लायाखै बे सिनायनो हायाखै बारा प्रफाइला फिसा नालाय माथो फैया नामा आब'आ आब' एवारिया होनदों
सार्च खालामनानै फैयो फैयो आं दा हरगोन नोंनो माबायाव हरगोन आं वाटसापआव नाम्बारासो दंना गैया मोनथाय नोंना आं ओंखाराखै आदा मालाबा फैफिनगोन आंनि इनबक्स नों बोरो नायनि आं मोखांखौ नोंखौ सिनायना लानि आंनालाय दंखायोना आंना सर्ट माबा दंथ' सर्ट भिडिअ होनाय दङ फिसा सानो अ आब' आं मोनथियाखैमोन दे आब' सरि दे आब' बिसन औ आगै सनाफोर फावथिनानि महारानि फावथिनानि महारानि जाग्रासोना आब'आ जा कमेडि नुखायो ओमफ्राय मिनिनो आंल' मिनियो आरोखि बे फिल्मखौ नायबाथाय गोसोखांबानो मिनिनो ओंखारो आङो दाखालिनि गोदान ओंखारनायखौ दा साबसिन मोनबावदों आं आब'आ लाइभ फैफेराखैगोनलै लाइभ फैफेराखै आब' लुवारा लाइभ फैफेराखै दङलै आंनि इनबक्स अहानि नुवाखै दङथ' सौराव नायब्रा लास्टाराव बोख्लायना होनाय एकदम गाहायथाराव आंनि इनबक्स बोरो मथुथु जाबायदां मथु जायाखैलै मुथु जायाखै आब'आ मा होनदों नै फट बजरा आगै आंहा टाइमानो जाया लाइभआव फैनो टाइम जायाना आब'मोनहा बिसोर दा बारा टाइम होनो हाला जों एसे बेखारना सातजन दङ माखासेया सोर जाखो साथामालाय एस सि स्टुडिअ'आव थांबाय नामा आब'ना चेनेला गिदिरथारखा नामा बारा गिदिर नङा बियो ओमफ्राय बै माबा फावथिना हगारनायाबो आब'निखासोना आब' नोंनिखासोना चेनेला बे माबा जानोसै नै 1K जानोसै 902 जाबाय 902 फावथिना हगारनायाबो आब'निखोसोना आं आब'नि बायदि मोनदों नंगौना आब' फावथिना हगारनाया सोरनि चेनेला ना गेजेरनि आंनि इनबक्स फाग्ला फिसा सासोमोन मुथु जाथारबाय सिनायनाय नंला आं नोंखौनो सिनायबावाखै दाबो सोरमोनथाय खोन्थाहरलायदो सोरमोन ओमफ्राय फट बजराबो संबाय मा होनदों
आंनाबो लाइभ फैजानाय मोनबा फैसिगौ आं फैजागोनब्रा र' फैजागोन फैजायो मा फैजाया बेलाय फैजायो 59 जाबायना एबार फैजासिगोन। नै दाबो डिउटियावसो दं आगै सनाफोर होनदों आब'आ। डिउटियाव थाबाबो लाइभआव हाबफैनायनि थाखाय थेंकिउ आब'। इनबक्स आदा बबेनि होनदों आयु मा डिउटि आब' ऐवारि होनदों। जब मावो खोमा आब'आ। अ आब' बबेयाव डिउटिया आब' होनदों। औ आगै हादान आंनिनो। ए डाब्लिउ फिल्म प्रडाक्सनाबो आब'नि बायदि मोनखादों आं बेखौबो। ओंखायनो क्लियार खालायथारबाय आरो दिनै। फावथिना हगारनायाबो आब'नि चेनेलसो। आब' ऐवारिनि। आं बाक्सानि। बाक्सानि पर्बतझरा। ओमफ्राय आंखौ बोरै सिनायखो नोंलाय? आंखौ बोरै सिनायखो नोंलाय ओमफ्राय दे। आं सिनायाना नोंखौ। दाबो थाङाखै माथो थांनोसै होनदोंमोनलै दिफु। आंनि इनबक्स बेखौबो सापर्ट खालायदो आंनि इनबक्सआबो पर्बतझराखौ सापर्ट खालायदो ओमफ्राय आब' ऐवारिखौबो सापर्ट खालायदो सापर्ट खालायलायदो आरोखि। आंहाथ' दंखाजोबो नैबे दिफकजोंसो गैयामोन। ओमफ्राय बेखौबो आं लाखाबाय दे चेनेलखौहाय वाट्सएपाव सेलेक्ट बानायखाबाय। ओमफ्राय बिभीसनाबो दंखायो गोनलै ना आंनि इनबक्स। बेखौहाय औ आं दा हरगोन गैयाबा। ओमफ्राय आंनि नाम्बार दंना गैयाथाय नोंनावहाय माबा जथि फंबाय दंना गैलाथाय? नाम्बारखौ बिभीसनाव हरनानै दोनलाय नोंनि नाम्बारखौ। भिभ'सननि हवाटसएपाव हरनानै दोन नङाबा आं भिभ'सननिफ्राय लागोन दा। जे बड' स्टेटास हेलौ मा खबर गुमै नुदों। बरिया खबरा। जे बड' स्टेटास बरिया। बे आब' ऐवारिया सापर्टखा नों सापर्टखा नामा? आंथ' सापर्ट दंखायो। गैयाबा आं हरगोन दे दा लिंकखौ नोंनो हरखाबायमोन नामा आं बावदोंसो। डि आर डि ए चिरां डिस्ट्रिक्टआव जे आर आर्टस जे आर आर्टसआव मावोना बेयो आब'आ। पर्बतझरा ब्लक्स गैया खोमा आदा होनदों। थानाय नङा खोमा माबानि बिभीसनाथ' थागोन ना। आंनो फाग्ला नोंखौ भिडिअ' नायोना अ। आंनि भिडिअ'खौ नायोना नोङो? ओमफ्राय आं ब्लगखौनो हगाराना खेबसेल'नो हगारदों बेखौ प्राइभेटावसो दोनबाय आङो। मोजाङानो जानो नांगौ दे नोंनालाय नोंना? जे बड' स्टेटास नोंना माब्रै खबर सबर? हाय जे बड' स्टेटास आगै मा खबर होनदों आब'आ। बरिया आब' मेम होनहरदों आरोखि आंनि इनबक्सआ। बा 9 जन दङ बे सोर जाखोथाय?
आर एस ब्लग्स हेलौ आदा मा मा खबर होनदों मोजां आर एस ब्लग्स मोजां आं नोंनिखौ जानो नागिरदोंमोनलै आर एस निखौ मोनाखै चेनेलखौनो दिनै मोनबाय आं दा आं खालायसिगोन आरोखि ना होमबा आं दा खालायसिगोन लाखिखाबाय आं जा सार्च खालायदों आं बि एस ब्लगनि खर' गाज्रि जालायनो नागिरदों आं मोना दिनैसो मोनबाय पटबुज्रा ब्लगस दा खालामगोन आं अके आंनिबो खालामबानो जाबाय खालामनानै लालायबानो जाबाय बिबिचरन ब्रह्म होनदों एवारि आब'निया आंजों लोगो खागोन होनदों आं जोगोनार नोंजों लोगो खागोन ना जेबो सिथास अवारि आब' जोबोद मोजांथ' दैमारि दामानि थै फरायनायाबो उल्था फरायनाय आरो जागोन आदा आंनि इनबक्स होनदों स्क्रिनसट खालामनानै लादो आं मनिथ' होजायैखौनो रागा जोंनानै दङ माला उन्दुखो आं दाखालि होथारदोंमोन जाथारदोंमोन दिनै मानो जालायखो एवारि आब'आ मा होनदों दे आगै मोजां जेबोथ' आंनि इनबक्सआ मा होनदों नों आंखौ नाया ओरैनो कमेन्टल' हरमारो दिनैसो मोनथिबाय आं जावबायना दाना उल्था जावबाय आंहा ब्लगखौनो होआ ओमफ्राय गेमनि होयो आं नोंखौ सोरबा सिनायखानायसो नंदों जोंनिथिंजायनि नोंबो होनबाय नालाय फात्ला होनबाय नालाय इउटुबखौथ' नायोब्रा इउटुबनि सिनायनाया आलादाब्रा ओमफ्राय नुथारनाया आलादा आर एस ब्लग ओंखाम जाबाय नामा जायाखै जाखांबाय आङो दहायनो जादों एकथा दसाव जादों ओमफ्राय ओंख्रिया दालि जहल ओमफ्राय जोगोनार बिजौ एवनायसो जेबो स्टेटास एवारि आब' मा ओंख्रि जाखो होनदों आब'मोनना ओंख्रिया मामोनथाय बावबायसोलां दाउ होनदोंमोन नामाथाय दाउजों टमेट'जों एवनाय होनदोंमोन नामाथाय ओमफ्राय माखासेया मामोनथाय बावबाय आं ओमफ्राय पद्मजरा ब्लगस होनदों आर एस ब्लग्स आदा मा ओंख्रि जायामोन होनदों आर एस ब्लग्स ब्र' नैबे पद्मजराजोंबो लोगो जालायदो एवारि आब' होनदों आंनि इनबक्सा दंखायो होनदों थालायखागोन सोरनाबा आंथ' खालायजोबखायो गासिनिखौबो मोनथारैनिखौसो थायो आङो मालाबा बेखौबो सोरनिबा लाइफआव लोगो मोनबाथाय माबा खालामना लानोसै ब्लु होनायबा साबसक्राइब खालामना लानोसै बिदि जायो बेवारि आब' होनदों बिबिचरन ब्रह्म आंजों गैया आगै होनदों बिभीसना चेनेल गैया दे आब' ओमफ्राय बे सापर्टल' होगोन सापर्टल' होगोन आरोखि बे चेनेल खुलियाखै खुलिगोन बेबो र' खालमासि खुलिगोन एवारि आब'आ मा होनदों जेबोद' होनदों दाउ आलुजों टमेट'सोमोन होनदों ओमफाय बिबिसाना ए आब' दा खालामगोन दे आं
आंनो बेग नांफिना आब' होनदों बेग नांफिनानो टिउसनथ' बेग नांफिनखाया। जागोन दे बेबायदि सानदों आब'आ ओमफ्राय 6 जन दङ माखासेया सोर सोर जाखो खारलांफिनजोब्बाय आरोखि ना। आवासावनो मोनथिखादां आं मुथुथु बायदि मुथुथु नङालै आङो गोरलैसो मुथुथु नङाथ' आङो आं मुथुथुखौ बारा मोजां मोना फिसायैनो थानांगौ बिदि मिडियामैनो बांद्राय मुथुबाथाय प्रेसार जायोलै खस्थ' बारा जायो बांद्राय मुथु जानो नाङा मिडियामानो मोजां बि एस ब्लक्सनिखौ नागिरबाबो मोनासै मोनालै फंबाय बिनिखौ नागिरबाबो मोना आं दा हरगोन नोंनो वाटसापआव आंनो आं नागिरना खालायग्रायानो खर' गरम जादों माबा सार्च खालायनायाव फैग्रा बानायनानै ला आर एस ब्लक्स ब्र' मोजां जायो होमबा जेबोथ स्टेटास होननाय एवारि आब'आ जा गोथावखा ने गोथाव माने गोथावखा संखायो आब'आ भिडिअफोरखौ नाय खदैसो गखायो आंथ' मोनजाबा नंनानै बा दाबो जायाखैनो जायाखैलै दिबिया बर' जाथ'वाखै जानोसै र' गुमै ओंखारथ'नोसै दे डिउटियावसो दं अके अके ओंखारथ'बानो जाबाय फैयालै हर बुजारा फंबाय फैया बेना आं दा हरगोन वाटसापाव आं लाखिखाबाय ओमफ्राय माबायाबो खालायबानो जाबाय बि एस ब्लगआबो खालायबानो जाबाय नैबे फटब'ज्र फंबायनिखौ हादान आं ओंखाम उखैबाय साहा फुदुंनो थिनहैनां थांथ'सै नामा आं दे फुदुंनो थिनहैबानो जाबाय आंबो दोनसै खोमालै र बेसेबां जाखो आरो लाइभ फैनायालाय होद 1 घन्टा जाबा दोनसै हाय आदा होनदों अलंबार गेमिं फैदों थेंकिउ अलंबार गेमिं लाइभआव फैनायनि थाखाय मा होनदों बिनिफ्राय खालामसै नामा आदा आरजिनो औ आंनिफ्राय खालायदो र' दा हरगोन आं दिबिया बर' थांदो बिभीषन आंनोबो लाबो साहाया नोंनो फुदुंहैदो दे जोंनोबो रानना होफैदो बेवहाय लाइभआव लाइभ नायग्राफोरनो रानना होफैदो खाबसे खाबसे अलंबार गेमिं मा ओंख्रि जाया होनदों जोंना माबासो दालि जहल ओमफ्राय जोगोनार बिजौ एवनाय ओमफ्राय नोंसिनालाय अलंबार गेमिं र' आगै सनाफोर आं ओंखारथ'सै दे बिजि जाथ'बाय अके होनदों औ आब' दे ओंखारथ'बानो जाबाय आंबो दोनखानोसै जा गोबाव थाबायना आब'आबो दहायनिफ्रायनो थाबाय दे आब' थांदो मनिटआनो खालाय जाया मा जाखो दे बायसै नुबाबो थांबाय आं दे आंनि इनबक्स थांसै नोंबो ना
बिभीषन गावहा दाउ आलु जाखांबाय आरो साहाबाव होनदों साहा दाउ माहा दाउ जाखो आंलाय होनदों ओंख्रिया दाउ होनना खोन्थादोंमोन नामा दहायो दाउ ओंख्रि होनना खोथादोंमोन खोमालै बाय आं हाबा जानो थांसै हाबायाव थांसै आरोखि ना हाबा जानो थांसै होनदों हाबा जानो थांसै आलदासो खोनायोलै टिभिआ बर' फरायनाया आं उल्था फरायना होबाथाय जारला जाबाय आं हाबा जानो थांसै होनना खोनायो आं हाबायाव थांनो बिदिबा आलदा खोनायो हाबा जानो थांसै होनबाथाय माने नोंखौ हाबासो जाहैनोसै होननाय खोनासै नङा होमबा खुसिया आलु दालि जायाखै नों गावहा होनदों हलै खुसिया आलुनो बरियाना अन्थाइ बाजाब होबावनांगौमोन बेवहाय अन्थाइ बाजाब अन्थाइ बाजाब होबावबाथाय बरिया जाबाय खुसिया अन्थाइ बाजाब खदै गलायखागोन आंबो दुगैनो थांसै आदा औ औ दे फंबाय थांदो आंबो दोनखानोसै दुगैदो आंबो दुगैसै एक घन्टा खालायथारनोसै दुगैनोसै ओमफ्राय आर एस ब्लक गुड इभिनिं बाय बाय आदा दोनबाय अके दे आर एस माबाजों लोगो जालायबानो जाबाय कट बजारा ब्लकसजों ओमफ्राय आं नोंनिखौ दानो खालाय हरगोन लाइभ दोनखांबाथाय खालाय हरगोन आं नोंनिखौ दुगैना दानसिनो नों दुगैनानै दानस्रिसै औ दुगैखांना आरोखि जाय जाय दंबावो कमेन्ट खालायदो ओमफ्राय थांखाजोबबाय माथो लांदां ओहो 11 जनल'नो लाइकआबो ओइद जाला साब्रै जाफिनबाय सासे हरबावदो कमेन्ट साथामल'सो जायो माथो थिनथाबा दोनदो औ इलाय 2 मिनिटल'खासो जाबाय थिनथायानो जाखाबाय थिनथाबा दोनदो टाइमानो जाखासे थिनथाबा दोनदो नामा लाइक होदे लाइक होना थिनथाबा दोनदो दे नों आं दोना ओमफ्राय लाइक होदे नोंनो उलथां फालथां होनलायलायोलै आंहा बुजिलाय लाङा दे दे कमेन्ट खालायद गोमै दोनखानोसै 1 मिनिटल'सै 1 मिनिट 1 मिनिट अ 1 मिनिट हादान बाहेरायाव थांना दुगै फैसै दे हा बाहेरायाव थांना दुगै फैसै दे बेनि उनाव बाहेरायाव थांनानै दुगैफैसै आरो दे आधा घन्टा जागोन ना
आरायथा थिनथा साराय थिनथा जागोन। सारिथा पासथासिम दानसिनसै ओमफ्राय आंहाबो ओंखाम ओंख्रि संनांगौ। सोरबा लाइभ होबा लाइभआव हाबसैलाय। ना मा होनो? है सोरबा आनसार्स खालामना थांबाय नामा? जाबायलै दोननोसै दे। हेल' लोगोफोर बाय बाय हादों होनदां। मा किउ किउ हर मा किउ किउ हरबाय थाखो बिसोरनोलै मा किउ किउ हरबाय थायो मानसिया मारै किउ किउ हरबाय थाखो। गिबि आइ लाभ इउ जोबनायाव आइ लाभ इउ होनलांबाय आरो बे खारनो खारनो सोरबा होसोनो हाला नालाय आइ लाभ इउ होननानै खारबाय आरो नङा होमबा। जोंहरखाबाय नै नोंखौहाय खेबसेल' जोङाखै खेबसे खेबनै खेबथाम खेबब्रै। खेबब्रै दागार मोनबाय माने होसोबाबो मोनखाला नालाय ओंखायनो आइ लाभ इउ होननानै खारबाय आरो बे दोनखानोसैखाय दे दे दिबिया बर' बाय बाय अल माइ फ्रेन्डस। दसे गोजोननाय थाबाय। नेक्स्ट लाइभआव मालाबा लोगो मोनफिनसिगोन आरो। मालाबा लोगो मोनफिनसिगोन नेक्स्ट लाइभआव। दोनबाय दे। र' बिभीषमखौ होनहरबाय आङो। दिबिया आइ लाभ इउ सना बाय बाय नो। होसोनो हानायबा नोंखौ होसोबायमोनलै र'। होनदों देलै जाबाय आं दोनसै दे। सोरबाफोर कमेन्ट लिरबावदोंबा सरि। आङो दोननाय जाबाय।